बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गेजेर बिजनि दखरा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों 13 बोसोर बैसोनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया दिनै फाइनाल खेलाया थांगाबारि आरो खनासारा बे मोननै गामिजों जानानै थांबाय। लोगोसेनो बे मोननै गामिनि गेजेराव जानाय फाइनाल खेलायाव गिबि उइनार जानो हाबाय खनासारा फरायसाफोरा 2 गलाव देरहानो हाबाय। रानार्स आपखौ थांगाबारि गामिनि फरायसाफोरा दिनैनि फाइनाल खेलाखौ सामलायदों। गेजेर बिजनि दखरा आफादा नि आफादगिरि सोमखोर बर' लोगोसे नेहाथारि खनक केरकटारि फाइनाल खेलानि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनो हादों। बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि कुमुद बर' आरोबाव सालबारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिपेन चन्द्र बसुमतारी, सिखादल गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि धरनिधर गयारी, दिगजिरा हलंबारि गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि महादेव ब्रह्म आरो जायगानि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों। दिनैनि फाइनाल खेलानि गिबि बान्थाखौ दान होदों बिपुल स्वर्गियारि 15,000 रां लोगोसे ट्रफि नैथि बान्था हिसाबै दान होदों चन्दन स्वर्गियारि। गिबियावनो आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोनथियारि सोलायनाय जि मावथांखि बे मावथांखि बायदियै 13 बोसोरनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनायफोरखौ जिल्ला होदों। थिग बिदिनो बाक्सा जिल्लानि सिङावबो माखासे दखराफोरा नैबे जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जोंहा सोलिबाय दङ। दखरा आफादफोरनि जि जोलुर बादायलायनाया जोबोब्लानो जिल्ला आफादाबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोननै जनाव जोङो देग्लायै होनो सानदों। सालबारि साब डिभिजननि आरो मुसलपुराव मोनसे जन जागोन। नैबे दिनै सालबारि साब डिभिजननिनो गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे खनासारा गामिनि जि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाया साननै सानथाम आगोलनिफ्राय जाबाय दङमोन। दिनै फैयै बिथांमोननिया दिनै नैबे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव गेजेर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गामि खनासारा गामि आफाद आरो थांगाबारि गामि आफाद बे मोननै गामिनि गेजेराव फाइनाल बादायलायनाया जोंहा दा जाबाय दङ। नैबे देरहाबानो दखरा आफादा जिल्लानि जि जनाव बिथांमोना मोनसे टिम लांनानै बाहागो लाहैगोन। नैबे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खेला दुला गेलेनायजोंबो जोङो गावनि केरियारखौ दानो हानायजों लोगोसे जोंनि जि ओनसोलफोराव जोंहा लाइमोनफोरा माखासे जोंहा गाज्रि बेसाद जानाय एन्टि ससियेल एक्टिभिटिस बायदिसिना गाज्रि आबहावानि थासारिजों जोंहा बुसोम जानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। बेनिफ्राय जोङो उदां मोननो थाखाय नैबे खेला गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो हागोन होननानै सानदों। लाइमोनफोरखौ नैबे समाव जोङो बेस्थ' दोननांगोन। जोंनि लाइमोनफोरा बेस्थ' थायोबासो गाज्रि खामानि मावनायनिफ्राय, गाज्रि जानायनिफ्राय, गाज्रि नायनायनिफ्राय, गाज्रि आबहावानिफ्राय रैखा जानो हागोन। नैबे साब डिभिजनाव जाखांनायनि उनाव जिल्लायाव मोनसे फाइनाल जागोन। बेनाव जिल्लायाव गेलेखांनायनि उनाव मिरुआ जेब्ला खुङोबाथाय जिल्लानिफ्राय मोनसे टिम मिरुआव बाहागो लाहैगोन आरो जोंनि जिल्लानि जि साब डिभिजननि जोंहा बादायलायनाया 25 खालिनिफ्राय जागायगोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं।
गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो पायनर सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सोलाद लानो हागोन।